पंकज बाटकखौ गुवाहाटीयाव लांबाय हाथिगाव थानायाव जेरा खालामदों। लोगोफोर मोनसे बर' निउस दङ। बे निउसखौ आं ओरैबायदि रागा जोङो मोनब्ला थांनानै केमेरा जोख्रेबहैजोबगौ नंलायलाङो आङो। बिसिनि निउस फरायनायखौनो खोनानो नागिरा। माने मिउजिकआसो ओरैबायदि लाउड खालामना होयो, ओमफ्राय मानसिनि रायलायनाया गैया। मानसिनि रायलायनाया माबायदि जायो मिथिबाय? बे दाबायदि मोनाबिलि समावहाय बे हाग्राबारियावहाय गुमा मैसो ना गुमा संग्रा होननानै बुङो, बियो गाबोना। बे गाबनायासो 400निफ्राय 500 फुट गोजानाव गाब्लाबो स्रा स्रा खोनाफैजोबो बे गुमानि गाबनायखौहाय। नाथाय बिसिनि निउसखौहाय खोमायाव होथाबनानै खोनासंब्लाबो ओरै मिउजिकआनो बारा जाहैयो। निउस फरायनायफ्रालाय मोजां जायो, मोजां फरायो, मोजां खिथायो, मोजां आपडेट लाबोयो। नाथाय बे बुलेमखौ मानो फोसाबमाथाय बिसोरो, आं ओरैबायदि रागा जोङो। बिनि गाहाय सुजुगिरिनि नामा मामोनथाय, नामखौबो बावबाय आं फनफ्रावसो बुंहरनो सानो, नाथाय बिसोरथ' जोंनि बुंनायखौलाय बहा लानो। बिसोरनि बे निउसनि मिउजिक भलिउम होनाया गेजेर गेजेरावहाय ओरैबायदि गाबगाङो, सहायनो हालायै गाबगाङो। ओमफ्राय बे मिउजिकनि थाखाय नों भलिउमखौ खम खालामदो, ओरै मानसिनि खिन्थानायखौ खोनानायलाय। मानसिनि खोन्थानायाबो सोरबा खोनासिसो रायलायो। बिथांमोना बे निउसखौहाय ससे खोनासंब्लानो जाबाय बबेया देरसिन जायो, बबेया लैसिन जायो। नोंथांमोना दासिमबो आन्दाज खालामाखै जानो हागौ, नाथाय आं बिसिनि निउसखौ नायबाय थायो नालाय। निउसखौलाय बिराद मोजां मोनो आङो, मोजां फरायो। नाथाय बे भलिउमनि थाखायनो जोङो आङो। भलिउमाखौ गैयालाबो 20%, 25% दोनब्लानो जायो, अब्लानो समान जाहैयो बे मानसि फरायनायजोंहाय। दा जोङो बे निउस फरायनायखौ खोनासंनायसै मोजाङै होननानै बुङोब्ला जों भलिउमखौ फुरा फुल होजोबनांगौ जायो, अब्लासो जोङो खोनायो। नाथाय भलिउमखौ जोङो फुरा फुल होनानै खोनासङोब्ला मा जाहैयो, बिनि उनावहाय बिसोरथ' गेजेराव मिउजिक सोसनो नालाय, बै मिउजिकआ ओरैबायदि गाबगांहैनायसोलाय, रागायानो ओरैबायदि जोङो नाङो बिसिनि निउसखौहाय। नोंथांमोना खोनासं। मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दं। पंकज बाटकखौ गुवाहाटीयाव लांबाय हाथिगाव थानायाव जेरा खालामदों। नंखाय बुंदों साननो हागौ, बिनिखायनो आङो बिसिनि निउसखौहाय खुसेंग्रा गाबनायजों बादिनांनो होगोन, खोनासं। बरपेटानिफ्राय गुवाहाटीयाव लाबोदों। बे समाव हाथिगाव थानायाव दोनदों पंकज बाटकखौ। रिपर्ट बादिब्ला हाथिगाव थानायाव जेरा खालामगोन पंकज बाटकखौ। मख'नो गोनांदि गिबि। ओमफ्राय नोंथांमोनाथ' खोनाखाबाय दा, निउस फरायनाया ओरैबायदि स्ल' फरायो, ओरैबायदि लासै फरायो, सोरबाया खोनासि। खुसेंग्रा गाबनायासो बांसिन गोमो। लोगोफोर, बे बड'लेण्ड इंखंनि निउस फरायनाया जोबोद मोजां जायो। मोजां जाया नङा, जायो। आंबो बासिया बिसिनि भिडिअ क्वालिटिखौहाय, ओमफ्राय फरायनायखौ। नाथाय प्रब्लेमा मा, भलिउम मिउजिकना बांद्राय लाउड जायो, ओमफ्राय बे मानसिनि रायलायनाया एकदमबारे माइक गैयै बायदि फिसा रायलायो, खोनानो नागिरा। जों दा मानसिनि बे रायलायनायखौ खोनासंनोब्ला जोङो भलिउमखौ फेदेरजोबनांगौ जायो। ओमफ्राय जोङो बे भलिउमखौ फेदेरनानै खोनासंजोबोब्ला बै मिउजिकआव जोंनि भलिउमा बारा जाहैयो, आप डाउन। दा बिनि थाखायनो आं बिसिनि निउसखौहाय रागा जोङो आरो। दा बेखौनो आङो गावसोर एसे मोजां फोसाबथों होननानैहाय बे ससे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय। हयथ' सोरबा सिनायनाय दङब्ला शेयार खालामना हर, नुनानैहाय एसे फोसाबनानै लाथों। जोबोद लाउड जायो, नाथाय आं बिथांनि निउसखौ मोजां मोनो, नायोबो, खोनासङोबो। नाथाय बे भलिउमा लाउड जाबायथाय बाद हो होननानै दोनो आङो। मा घन्टा निउस बानायनाय बेलाय होननानै। मिउजिकनि भलिउम, मानसिनि भलिउमखौ बिथांमोना समानै एडजास्ट खालामना होनांगौ, नङाब्ला बे मिउजिकखौ एसे डाउन खालामना होनांगौ बिसोरो। माने ओरैबायदि गाबख्रावजोबखायोना मिउजिकआनो, सैज्य हालायि जानायखायो। आं बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना जुदि सोरबा नुदोंब्ला बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गाहाय सुजुगिरिनो शेयार खालामना हर, एसे एडजास्ट खालामथों भलिउमफोरखौहाय। आरो बे निउस फरायग्राफ्रा एसे साउन्डआ बारायथों, खोनानो नागिरा साउन्डखौनो। माबा खुसेंग्रा गाबनायासो बांसिन खोनायो, बे हाग्राबारियाव गुमा मैसो, गुमा संग्रा गाबनायासो बांसिन खोनायो। माबायदि निउस फरायनाय बेलाय। बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय लोगो।